दा फाइनाली SSC आव एडमिट नोंथांमोना डाउनलोड खालामनो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि CRPF BSF दङ SSP दङ एन्ड बेनिफ्राय ITPP दङ बेनिफ्राय गोबां पोस्ट दङमोन बेनो जाबाय नोंथांमोननि सेन्ट्रेल आर्म पुलिस फोर्सनि आन्डाराव स' बेनिफ्राय नोंथांमोननि WCD आव जायफोरनिखि सर्टलिस्ट जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनब्ला मेल चेक खालामदो कल लेटार फैबाय नोंथांमोना मा लांनांगौ आरो एग्जामा इन्टारभिउआ बबेयाव जागोन गासैबो डिटेल्सआ सफैजोबबाय दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायदो जोबजासिम एन्ड बेनिफ्राय जों थांगोन SSC नि पर्टेलाव एन्ड बेनिफ्राय जि कनस्टेबल पोस्टआ ओरैबायदि बारायबाय मिथिखाबाय बेनो जाबाय 46,000 जाबाय जायखौ नोंथांमोना फैगौ एभारेज काटअफआव नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनो मोनगासिनो दङ दा बे फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ बेनि हिसाबै कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन दा जोङो अफिशियल साइट फैबाय नोंथांमोना बाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट SSC आ रिजाल्ट होगासिनो दङ अके हमना ला रिसेन्टलि मोनसे रिजाल्ट होदोंमोन नोंथांमोननि फेज 10 नि सायाव आरो GDआबो थाबैनो सिगोन GDआव फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना जुलाइ आगस्टआव जागोन बेखायनो थाबैनो रिजाल्ट होसिगोन आरो बिनि काटअफआ एसेबां हाई लेभेल थांनाय नंला मानोना पोस्टआ 46,000 नि बारा जाबाय जायखौ नायोबा एभारेज काटअफ थांगोन बेखायनो फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनखौ लिंहरनायनि चान्सआ बारा जाबाय स' बेखायनो गोसो होदो जाय नोंथांमोना एग्जाम होना दोनदों स' बिनिफ्राय खाफालाव दङबा नोंथांमोना हमना ला बर्डार डिस्ट्रिक्ट हिसाबै साख्रिबो मोनगोन दा नैबे एडमिटआव थुनाय लोगो लोगो जों एडमिट मोना दा बेखायनो जों फैनांगोन ssc.NER आव फैनांगोन आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैबानो जाबाय आं जास्ट बेयाव डेमो हिसाबै होबाय एन्ड बेनिफ्राय एडमिट कार्ड दङ आं बेयाव एसे क्रप खालामबाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगौ आं डाइरेक्ट लिंकखौ गादों नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन बेनिफ्राय फार्स्टनि अपसन दङ बेयावनो नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन एबा एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय दिल्ली पुलिस SI बेनिफ्राय सेन्ट्रेल आर्म पुलिस फोर्सनि आन्डाराव गोबां दङ BSF दङ CRPF दङ नोंथांमोना क्लिक खालामनानै डाउनलड खालामनो हासिगोन स' बेखायनो आइडि नाम्बारखौ होनांगौमोन बेनिफ्राय नोंथांमोना आइडि गैयाबा नामजोंबो नायनो हायो दा बेखायनो जों मोनसे नामजों नायगोन आरो नामजों नायबानो नोंथांमोना आइडिखौ मोननो हागोन आरो बै आइडिखौ होनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन नाथाय एग्जाम डेटनि सानब्रै सिगांसो नोंथांमोना एडमिटखौहाय डाउनलड खालामनो हागोन दा बेयाव गासैबो ओंखारजोब्बाय एग्जाम सिटिआ गुवाहाटीआव जागोन जाय नोंथांमोना सेलेक्ट खालामदोंमोन बेनिफ्राय रेजिस्टार आइडिखौ होनानै एडमिटखौ डाउनलड खालामबानो जाबाय जायफ्रानोखि एप्लाइ खालामदोंमोन आरो बेयाव पोस्टआ गोबां दङमोन आरो बिनि रानिंआ नोंथांमोना अनलि 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्स बेनो जाबाय फार्स्टआव पेपार 1 एग्जाम सेकेन्डआवबो पेपार 2 एग्जाम जागोन बेनिफ्राय लास्टआव फिजिकेल आरो मेडिकेल जानानै नोंथांमोननि काटअफ आरो लोगोसे साख्रि बेनो जाबाय SI लेभेलाव बेनिफ्राय जाय नोंथांमोना WCD कन्ट्रल रुमावहाय जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा सर्टलिस्ट जानायफोरा इन्टारभिउ होनो मोनसिगोन आरो बे पोस्टआ नोंथांमोना फार्स्टआव मोनदों प्रजेक्ट कोअर्डिनेटर बेनिफ्राय केस वर्कार दङ सुपारभाइजार दङ काउन्सिलर दङ दा बिथांमोननि इन्टारभिउखौ लासिगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टनि थाखाय आरो बेनो जाबाय नोंथांमोननिया 27 जुनाव 27 जुन जानाय लोगो लोगो नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ एबा भाइभा टेस्टखौ हैनो हासिगोन आरो बेयाव गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन आरो टाइमा जाबाय 10थानिफ्राय 12थानि गेजेराव नोंथांमोना जागोन लकेसन दङ बेखौ स्क्रिनशट खालामना ला बेलटलायाव दङ बिथांमोननि हेडक्वार्टाराव दङ स' बेयाव थांनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबबानो जाबाय प्लास जेरक्स कपि लांफानो होदों गांनै फट' कपिस लांफानो होदों बेनिफ्राय क्वालिफिकेसन डिटेल्स गासैखौबो लांफाजोबनांगोन एक्सपिरियेन्सखौ लांनांगोन एन्ड नोंथांमोना अरेल टेस्टखौ होनो हासिगोन थ' जायफ्रा सर्टलिस्ट जाबाय बिथांमोननि थाखायसो आरो जायफ्रा जायासै नोंथांमोना इन्टारभिउ होनो मोननाय नङा आरो लोगोसे मेल चेक खालामबाय था नोंथांमोनाव थांदों एबा थांगोनबो जानो हागौ